खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरनाय जाबाय। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ प्रफेसार अच्युत सामन्तआ स्निथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था 2025 मान मोनदों। मुंदांखा सोलोंथाइगिरि, समाज फोसाबगिरि आरो KIIT आरो KISS नि गायसनगिरि प्रफेसार अच्युत सामन्तआ बरमा फरायसालिमायाव खुंनाय मोनसे गिदिर हाबाफारियाव स्निथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था 2025 आजावदोंमोन। बान्था होनाय फोरबोआ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 166 थि जोनोम सान फालिथायनि बाहागोमोन। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTR सोरखारनि सिङाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टजों होजानाय बे बान्थाया समाज फोसाबनाय आरो सुबुं समाजारि सिबिनायाव मख'जाथाव नाजानाय सुबुंफोरखौ मान होयो। बे बान्थायाव नोगोद 1 लाख रां, गांसे एरि साल, आर'नाइ, गांसे मान बिलाइ आरो गांसे गोसोखां बिलाइ दं। ओडिशानि कंधमालनि बारग' MP प्रफेसार सामन्तआ थागिबिसा गथ'फोरनि थाखाय मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन बेसेन नाङि थाग्रा फरायसालि KIIT आरो KISS जागायनायनि थाखाय मुलुगनाङैनो मिथिजायो। बिथाङा भलिबल फेडारेशन अफ इन्डियानि आफादगिरिनि महरैबो खामानि मावो। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बान्थाखौ गथायो। बे हाबाफारियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', डक्टर अजित केआर बर' आरो गुबुन गुबुन मख'जाथाव आलासि महरै बाहागो लायो, जाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ आरो खामानिखौ मान बावो। नैथि खौराङाव दङ भुटाननि राजाया आसाम CM शर्माखौ लोगो हमहैदों। बिथांखौ जगिघ'पा माल्टि मडेल लजिस्टिक पार्कआव बरायदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 19 एप्रिल खालि जगिघ'पायाव लुबाय थानाय इन्टारनेशनेल माल्टि मडेल लजिस्टिक पार्कआव दावबायनाय समाव भुटाननि राजा महामहिम जिग्मे केसर नामग्याल वांचुकखौ गोसो गोरबोजों बरायदोंमोन। बे गोनांथार दावबायनाया भारत आरो भुटाननि गेजेराव गोख्रों सोमोन्दोखौ दिन्थियो, गुबैयै फालांगि, फोनांजाब राहा आरो ओनसोलारि जौगानायाव। फुंनि 8:30 रिंगानिफ्राय एसे गोबाव जानाय राजानि सौफैनाया भुटाननि मावथिफोरजों लोगोसे गोख्रों रैखाथिजों सिनायथि होजादोंमोन। आसाम CMआ गावनि गोग्गानायखौ फोरमायनो थाखाय ससियेल मिडियायाव बुंदोंमोन दि बे दावबायनाया आसाम आरो भुटाननि गेजेराव खाथि सोमोन्दोखौ दिन्थियो। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि जगिघ'पा MMLPआ गोरलै फालांगि आरो लजिस्टिकखौ जौगाहोनानै भारत-भुटान ओनसोलनि थाखाय मोनसे गेम चेन्जार जागोन। बे मावथांखिआ भुटाननि फैबाय थानाय गेलेफु माइन्डफुलनेस सिटिखौ हेफाजाब होगोन आरो बिथायारि सानज'थाय आरो जौगानायाव द्विपक्षीय हेफाजाबखौ गोख्रों खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ खोला सालमारायाव फेग्रा मुवा फालांगि खालामनो नाजानायखौ फेलें खालामो, 2 हमजादों। मोनसे गेदेर जाफुंसारनायाव खोला सालमारा मानकासार पुलिसआ राजबाला भालुखान्डी ओनसोलाव गोबां बिबांनि आयेन बेरेखा फेग्रा मुवा जब्द खालामो। फुङाव सिग्रोमनायाव 2 सन्देह गोनां सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। बे अपारेशना कालाबारियाव भिलेज डिफेन्स पार्टीनि सासे सोद्रोमानि मोनसे खौरांनि सायाव बिथा खालामनानै खालामनाय जादोंमोन। बेखौ उफ्रा MP गाहाय मावख' प्रताप दासनि नायदिंनायाव खालामनाय जादोंमोन। इन्सपेक्टर JS कबुंआ SI कौशिक दत्त आरो गुबुन पुलिस मावफारियाफोरजों हेफाजाब होजानाय हानजाखौ दैदेनदोंमोन। सिग्रोमनाय समाव पुलिसआ 10 पेकेटआव 2000 याबा टेब्लेट, 3 पेकेटआव 73 ग्राम हेर'इन, 31 ग्राम 18 हेर'इननि सीजफोर, गंनै मबाइल फन आरो गंसे यामाहा FZ बाइक रेबथुमनाय नम्बर AS18M8093 दंमोन। हमजानाय 2 सुबुंखौ 24 बोसोर बैसोनि भालुकान्डीनि याद आली आरो 36 बोसोर बैसोनि कालाबारिनि समर आली होनना सिनायथि होदों। बिसोरखौ अजद होनाय बायदियै ड्राग्सखौ फालांगि खालामनो नाजानायाव हमनाय जादोंमोन। आनजादफोरा हेर'इन आरो मेटाम्फेटामाइननि थाथायखौ रोखा खालामो। गासै अपारेशनखौ इस्क्यू एपखौ बाहायनानै रेबगान्थि खालामनाय जादोंमोन आरो लिरनाय जादोंमोन। मोनसे FIR होनाय जागासिनो दं आरो मोनसे गिदिर नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ 8 सेप्तेम्बर खालि भुपेन हाजरिकानि जोनोम 100 बोसोरनि थाखाय गाहाय मन्त्रि मदिआ आसाम दावबायफैगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ 8 सेप्तेम्बर खालि भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि जोनोम 100 बोसोरारि फालिथायनि गिदिर बेखेवनायजों लोगोसे गोबां गाहाय हाबाफारिफोराव बाहागो लानो थाखाय आसाम दावबायफैगोन।
बे फोसावनाया सीएम शर्माया गोदान दिल्लीयाव पीएम मदिखौ लोगो हमनायनि उनाव फैदोंमोन आरो नेमखान्थि बायदियै बिथांखौ 100 बोसोरारि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै लिंहरदोंमोन। सावरायनायनि समाव सीएम शर्माया गाहाय मन्थ्रिखौ आसाम बाय' इथानल प्लान्टखौ बेखेवनो थाखायबो हांख्रायहरदोंमोन। बे प्लान्टआ 300 केटिपिए औवानिफ्राय 44 केटिपिए इथानल दिहुनगोन, जाय गोग्गो गोहो आरो गामियारि जौगाथायखौ बांहोगोन। चिफ मिनिस्टारआ मोननै गाहाय मावथांखिफोर 5,700 कौटि रांनि गुवाहाटी रिं रड आरो गोदान दरं मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय पीएम मदिनि नुजाथिनायखौबो बिदोंमोन। गाहाय मन्थ्रि मदिआ हांख्रायनायखौ नाजावदोंमोन आरो गोनांथार हाबाफारिफोरनि थाखाय गावनि दावबायनायखौ रोखा खालामदोंमोन। सीएम शर्माया ससियेल मिडियायाव आपडेटखौ शेयार खालामो। बेखौ गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमनो आरो आसामनि लुबैनायफोरखौ फोरमायनो मोनसे जुनिया मोन्थाइ होनना बुंदों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीयाव बिहु दान होनायनि जेंनाखौ लानानै ब्लेडनि गाग्लोबनायाव गाज्रियै जोखोम जायो लाइमोना। बिहु दान होनायनि दान्थे-बिदान्थेखौ लानानै आदालबाख्रा ओनसोलाव जानाय हिंसायारि दाङाबाजिनि उनाव बृहस्पतिबारनि हर गेजेराव गबिन्द हाजरिका मुंनि सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जायो। बे जाथाया बै समाव जागायजेन्दोंमोन जेब्ला बेलटली पाहारनि मोनसे बिहु फालिथाय आफादनि सोद्रोमाफोरा 1000 रांनि अनसुंथाइनि थाखाय हाजरिकानिसिम खावलायदोंमोन। हाजरिकाया बेनि सोलायै 500 जासिदोंमोन, जायनि जाहोनाव सासे जायगानि थागिरि पद्मकान्त दासजों बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन, जायखौ मथुवा मुङैबो मिथिनाय जायो। नुगिरिफोरा बुंदोंमोन दि दासनि फिसाज्लाया हाजरिकानि फारसे गोख्रोङै आखु दिन्थिनायनि उनाव थासारिया गाज्रिसिन जायो। बे दाङाबाजिया हिंसायारि जादोंमोन जेब्ला पद्मकान्त दासआ बुंनाय बायदिब्ला हाजरिकाखौ ब्लेडजों गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांनि गोदोनायाव जोखोम जादोंमोन। बे बेले-बेजेनि गेजेराव हाजरिकानि बिमाखौबो गाग्लोबनाय जादोंमोन। हाजरिकाखौ थाबैनो खाथिनि गावारि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन आरो दायो फाहामथाय लागासिनो दं। बिथांनि नखरा अदामगुदाम पुलिस आउटपस्टआव मोनसे गसर थिसनदोंमोन। पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। 6थि खौराङाव दङ गुवाहाटीयाव हेर'इन, नोगोद रां आरो पेकेजिं मुवाजों लोगोसे आइजो ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। फेग्रा मुवा फालांगिनि बेरेखायै दावहायाव मोनसे गेदेर जाफुंसारनाय। बशिष्टा पुलिसआ सनिबाराव गुवाहाटीनि सावकुसि ओनसोलनिफ्राय सासे आइजोखौ फेग्रा मुवा फालांगिजों लोब्बा थानायनि दायाव खायो। दायनिगिरिखौ हाइलाकान्दि जिल्लानि आलगापुरनि 32 बोसोर बैसोनि साजिदा बेगम होनना सिनायथि होनाय जादों। बिथांखौ 278.38 ग्राम सन्देह गोनां हेर'इनजों लोगोसे मोननाय जादोंमोन। फेग्रा मुवाफोरखौ मोनब्रै साबोननि बाक्सु आरो 13 प्लास्टिकनि पेकेटआव दोनखोमानाय जादोंमोन। पुलिसआ नोगोद 1,49,500 रां आरो ड्राग्स फालांगिजों सोमोन्दो थानाय गंसे मबाइल फनबो जब्द खालामदोंमोन। बिथांखौ हमनायनि उनाव नायबिजिरनायाव पुलिसआ पाटासेल अंबारी पुलिस थानानि सिङाव थानाय नतुन बस्तिनि दातालपारायाव गंसे भारा न'आव थांदोंमोन। बैयाव बिथांमोनहा 1,800 लांदां सिसिफोर आरो 100 लांदां साबोन बक्सजों लोगोसे गोबां अनजिमानि मुलि पेकेजिं मुवाफोर नागिरना दिहुनदोंमोन, जाय गुवार राननायनि सानथांखिखौ दिन्थियो। पुलिसआ अपारेशननि आन्दोआव थानाय आबुं नेटवार्कखौ दिन्थिनो थाखाय गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। 7थि खौराङाव दङ मुस्तफाबादआव दिल्लीनि बिल्डिं गोग्लैनायाव 4 सुबुंनि जिउ खहा, गोबां थाबथानायनि सन्देह। रैखाथि हाबाफारिया सोलिगासिनो। दिल्लीनि मुस्तफाबाद ओनसोलाव सनिबारनि फुङाव मोनसे दुखुनांथाव बिल्डिं गोग्लैनायाव खमैबो 4 सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां गुबुन सुबुंफोरा दासिमबो बायखोन्दा बाहागोनि सिङाव थाबथाना थानायनि सन्देह दं। मोनब्रै थालानि बिल्डिंआ फुंनि 3 रिंगासोआव गोग्लैयो, जायनि जाहोनाव नेशनेल डिजास्टार रेसपन्स फर्स (एनडीआरएफ), सैमा हानजा आरो जायगायारि पुलिसफोरा गोख्रै फिननाय मोनो। जायगानि सुबुंफोरजों लोगोसे रैखाथि हानजाफोरा बायखोन्दा बाहागोखौ बोखारनो थाखाय मेंनो रोङै खामानि मावगासिनो दं। उफ्रा डीसीपी सा-सानजा सन्दीप लाम्बाया रोखा खालामदोंमोन दि दासिम 14 सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जाबाय, नाथाय दुखुनि बाथ्रा दि बिसोरनि गेजेराव 4 जिउ गोमायो। रैखा खालामनाया सोलिबाय थानायनि जाहोनाव 8 निफ्राय 10 सुबुंफोरा दासिमबो थाबथाना थानायनि सन्देह दं। नुगिरिफोरा बुंदोंमोन दि 2 हौवा आरो बिसोरनि बिहामजोफोरा बिल्डिंआव थायोमोन। साफ्रोमनिबो 3 गथ'फोर दंमोन। बिसोरनि आथिखालनि थासारिया मिथिजायाखै। बे जाथाया शुक्रबारनि मोनायाव दिल्लीयाव गोबां अखा आरो बारहुंखानि उनाव जादोंमोन।
उफ्रा DCP विटिन कुमारनि बायदिब्ला थांनाय सप्तायाव बेबायदिनो मोनसे जाथायाव मधुबिहार पुलिस थानानि खाथियाव मोनसे लुबाय थानाय बिल्डिंआव इन्जुर गोग्लैनायाव हाद्रिनि बारहुंखायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सानै सुबुंफोरा जोखोम जायो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।